खुलुमबाय बे समावहा नोंथांमोना नुनो मोनदों बेयावहाय जोबोद जोंगा-मागा मोनसे नुथाय दिनैनि समावहा जोंहा मोनथिनो मोनदों जे गथाय जोंनि बे बाथौआरि बर' गामियावहा दिनै बेबायदिनो जोंगा-मागा बेबायदि नुथाय नोंथांमोना नुनो मोनगोन केमेरामेन उदय औवारी नोंथांखौ आङो फारि-फारि खिन्थिलांनो थाखाय खावलायबाय दिनै जे बे हाबाफारिखौ लादों दिनै मानो थाखाय बे हाबाफारिखौ लादों जोङो एसे बेयावहा मोनथिगोन जोंनि बेयावहा गामिनि गाहाय बेयावहा दङ नोंथां बेवहाय गामिनि गासै रायजो राजाफोरा बेवहाय ज' जाफैदों दिनै मानो थाखाय बिथांमोना बेयाव ज' जादों नोंथांमोना मोनथिनो मोनगोन दायो बे समावहाय सिगांग्रोयै जोङो थांग्रोनि बे समावहा जों दंफायो नै बेवहाय जोंहा बिथांमोना बे नोंथांमोना जे नुनो मोन्दों बे थानसालिखौ बिथांमोनानो फोसाबनानै आरो आलारि बाथि फोजोंबाय थानाय दायथ'आ बिथांमोननियावनो दिनै बेखौ जोङो बिथांमोनाव मोननो सोंनो लुगैगोन नै बे हाबाफारिखौ मावनाया दिनैसिम बोसोरथाम जाबाय आरो बे बोसोरथामनि सिगां जोङो जोंनि थेंथामाखा गामियाव जिमानखिनि जेनेबा गिरि न'खर दङमोन बे गिरि न'खर लेखा जोङो गंसे गंसे सावोमोन दा गंसे गंसे सावनायनि जागायाव जों ओरै मोनसे जों आयदात मोनसे गियानाव जोंनाव सिखारबाय दा गंफ्रोमबो न'खरनि परियाला बा सोद्रोमाफोरा जेनेबा न'खरसेयाव साबा दोङोबा गंबा सयजन दोङोबोला सयथा दा बिदिनो न'खराव जिमानखिनि परियाल दं बे परियाल लेखा जेनेबा जों सावनाय जायो आरो बे सावनानै ओरैबायदि मोनसे गोजोननाय जादों जोङो जेनेबा बिमा माइनावआ जाहाथे जोंनि सुबुंफोरखौ मोजाङै लाखियो माब्रै मोजाङै लाखियोब्ला जों मोनसे बे आलारि बाथिखौ सावबाय थानानै जों मोनदों जों मोनसे सक्ति मोननाय बायदि मोनदों आरो जोङो जेरै जेनेबा बिमा माइनावआ जोंनो मा होनो हायो जोंखौ जाहोनानै फोथांना लाखियो आरो बिनिफ्राय बिमा माइनावआ दंफां अबतार लानानै दंफां जाना दोङो बिबार बिलाइ जानानै दोङो आरो बिनिफ्राय बिदिनो जों मोनबावो बे बिमा माइनावआ मुलि महरै जोंखौ फोथाङो आरो बिमा माइनावआ जोंखौ आदार महरै फोथांना लाखिदों जों न' बां लुनानै थायो बे बिफां लाइफां माइनावजों बा फिथाइ सामथाइजों जों बे हिसाबै जों दिनै गासैबो बे थेंथामाखा गामिनि बिदा फंबाय गासैबो जिमानखिनि परियाल न'खराव दङ बे फैजोबनानै जोङो गावबा गाव सावनाय जायो बिनिफ्राय सोरबा सुबुङा जेनेबा गैबावा न'खराव जेनेबा गोजान गोजान जायगाफोराव बा गोजान गोजान कान्ट्रिफोराव खामानि मावहैदों दा बिसोरनि मुङावबो जों आलारि बाथिखौ सावनाय जायो जाहाथे बिमा माइनावआ बै जायगायावबो जोंनि परियालफोरखौ मोजाङै जाहोनानै दोनो बा मोजाङै जोङो फोथांनानै दोनो जों जिथु आबाद मावनाय जों थांना थानायनि जिथु आदार माइखौ जों जिथु जाना थायो माइनाव दा बेखौ जों दिनै बरायदों आलारि बाथि सावनानै मानो होनबा माइआ जोंहा ओंखारबाय बे माइआ ओंखारनायनि थाखाय जों बरायदों जाहाथे जों बेखौ बरायनानै गिबि ओंखारनायनि थाखाय जों बेखौ बरायबाय आरो बेनि उनाव जोङो सम लानानै जों बेखौ लाबोगोन दा बे हिसाबै दिनै आलारि बाथि सावनाय आरो बे जिथु परिबेसखौ जोङो बे बिमा माइनावनि होनाय आरो माइनावखौ जों बरायनाय जादों बेनिखायनो जों बेखौ आलारि बाथिखौ सावनाय जादों आरो बेनि अनगा माबाफोर दंबावो नामा दा बेखौ जों दिनै आं मोनसे बिदिन्थि होनानै बुंलांनो नागिरबाय हमना ला बे माइनावआ सासे आइजो बे बैसो जाबाय दिनै जोंहा हाबा जानायनि सम जाबाय बायदि आरो आं मोनसे बिदिन्थिसो होदों दे एगजामपोल आं बेजों रुजुनानै बे ओंखाम गोदाननि बाथ्रासिम आं थांनो नागिरबाय आरो दा बैसो जाबाय जोंहा माइआ हाबा होनांसिगोन माइनावखौ बा सासे आइजोखौ दा जों दिनै जोङो रायदावना फैबाय आरो दुब्लियाव आलारि बाथि सावनानै जों बेखौ मा खालामखो बरायबोबाय थारमाने रायलायना फैबाय जे बेखौ हाबा खालामसिगोन दा रायलायना फैनानै जों दिनै बाहाय गोजोन जादों रंजानाय मोन्दों मानो होनब्ला जोङो मास मोनसेबो जाथारला दानियाथ' आबादा एसे आवगायबाय नालाय जिखुनु सम बायदियै जोङो बे माइखौ मोननाय जासिगोन दा बे हिसाबै जों जि समहालागै जोङो मोनगोन बै माइनाव सासे सिख्लाखौ जोङो सोंना फैनायाबो बै समहालागै समखौ लानानै जे हाबा खालामना लाबोगोन थिग बेबायदिनो माइखौ जि समाव जोङो मोजाङै मोनफुंगोन हानायनि सम जाबाय हानायनि सिगां जों मा खालामो बेखौ गसा मोनबानि हानानै सासे न'खरनि बिगोमा माइनावा लायो आरो थारमाने बे लायजेननाया जाबाय बे माइनाव सिख्लाखौ जोङो हाबा खालामना लाबोबाय आरो थिग बेबायदिनो जोङो
ओंखाम गोदान खालि जों बे माइनावखौ लाबोनानै बा बै सिख्लाखौ लाबोनानै जों हाबा खालामनाय बायदि जों माने हाबा खुंना जानाय बायदि रंजा बेजा जों मोनसे फोरबो खुङो आरो बे फोरबोआनो जाबाय ओंखाम गोदान जानाय ओंखाम गोरलै मायसो रंजागोन गोरलैखौ जाया जों गोरासो नालाय ओंखाम गोदान जागोन आरो दा बे ओंखाम गोदान खालि जोङो गय फिथाइखौबो गोदान होगोन बावथाय सावथाय बायदिसिना जों गोदान गोदान होगोन आरो दा बे हिसाबै दिनैनि जा बे जोङो बे माइनावखौ जों बरायबाय बेखौ जों बरायनानै उनाव जोङो आघोन दाननि 9 थारिखआव जोंहा मोनसे फोरबो दङ बे ओंखाम गोदान जानाय फोरबो आरो बे खालिनो जों मा खालामो बे माइनावखौ जों लायबावो बेखौ आघोन लायनाय होननानैबो बुङो सोरबा जों आरो माइनाव लायनाय होननानै बुङो आरो दा बेनि गेजेराव जोंहा मोनसे आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों रायजोफोरा बेखौ दिनैसिम बारा हमदांनो हायाखै आंखौ बिनि गेजेरजों फोसावनो नागिरदों मानो होनबा जोंहा समा नैबे आबादा जोंहा मावनायफ्रा माखासे गोबां सोलाय सोल' जाबाय गोदो जों माइसालि माइखौ जोङो नुयोमोन खाथिनि 1 थारिखआव नुजेनोमोन आरो आं बेखौ एक्टिभलि आं निजेनो फोरमान मोनदों आं खननैसो नायबाय बै समाव माइसालि माइ गायनायाव आरो 1 थारिखआवलायनो माइसालि माइआ ओंखारोनो होननानै आं खननैसो नायबाय होनबा एसे सुंखाङो आरो बे बास्तब आरो सैथो खोथा दा दानि बे आबादा बे काति मासाव ओंखारनाय गैला दानाथ' आसिन मासावनो ओंखारजोबोसै दा बेखौ जोङो मा खालामो जोङो दा आसिन मासाव ओंखारनाय माइयाथ' दा काति मासावनो हानो नांसिगोन बेखौथ' जों आघोन मासहालागै नेनो हाला दा थिग बेबायदि जोङो माखासे परिबेसखौ लानानै जों मा खालामनो गोनां जायो आगथिया आघोननि 9 थारिखसिम नेयालासेनो जों बिनि गेजेराव हानानै लाबोनो गोनां जायो दा बेयावबो जोङो बे माखासे खामानिखौ जोङो बरायना लायनानै लाबोजायो आरो दा बेयाव जोंहा माखासे रायजोफोरा गोनो गोथो जादों आं बेखौ गोनो गोथोखौ जायाजासेनो आं फोसावनो नागिरदों जाहाथे जायफ्रा मोनग्रोबाय माइया हानायनि सिगां जों बेखौ मुथानिसो बा बे जोंहा जिथु माइनाव लाबोनायनि आसार खान्थि दङ बे नियमखौ खालामना लाबोनायखौ आङो मोजां नुदों आरो दा जेरै जोङो मालाबा जायो सोंनाय हिनजावबो मालाबा बोरैबा समखौ होसोनानै थाबबो फैनानै खारसन फैग्रोयो बा बोरैबा समखौ होसोनानै थाबबो लायनाय जायो दा बेबायदि समनि सापेखे परिबेसखौ नायनानै जोंहा बे माइयाबो बेबायदि जादों आरो आं सासे हिनजावजों सासे सिख्लाजों आं माबा होबाय थादों आरो बिदिन्थि होबाय थादों दा जोंनि आबाद मावनाय बे माइयाबो जोंहा हयथ' नैबे काति मासावनो हाजोबसिगोन आघोन दानखौ मोनहैनाय नङा बे आघोन दाननि 9 थारिखखौबो मोनहैनाय नङा दा बिनि सिगां जोङो माखासे माइखौ हानायनि सिगां जोङो बे माइनावखौ लायनायाबो मोजां आं बेखौ फोसावदों आरो बे जोंनि बे दा माइनाव बरायनाय दिनै जिथु खाथि खला सावनाय होननानै बुङो बे सावनायजों आरो बे फैबाय थानाय जोङो बेखौ लायनोनो जों दिनै बरायबाय आरो बेखौ जोङो आघोन दानाव लायसिगोन आरो दा बेसिम जोंनि बे बर' बाथौ धोरोमारिनि जा फोरबो फालिथाय खुंथायफोरा बेबायदि आरो बे समावहा बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय साबायखर थाबाय दिनै जों नुनो मोनबाय बे थेन्थामाखा गामिया बेसेबां जे खौसेथिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावदों दिनै रायजोफोरा बेखौ मा बुङो जों बिनि समावहा मोनथिनि समावहा थांनि जोङो जोङो बेबादि मन्दिरावहा खाथि खला सावनाय समावहा बिदि खला सावनाय नुफेराखैमोन दायो ओमफ्राय सिगाङावहा बिदि सावाखैमोन दायो सावबाय आरो आङो नुनाया बोसोरनै बोसोरथामसो जाबाय बिदि नुनाया जोबोद गोजोनदों दिनैनि दिनावहा जोंहा आबै दङ बेयावहा बेनिनो थागिबिखा आबैया बेखौ एसे मिन्थिगोन दिनै बेसेबां गोजोननाय मोनदों बेखौ फोरमायदों जोंथ' बिराद गोजोननाय मोनदों जेनेबा रायजोफोरा बेवहा साखि खला सावनांगौ होननायखाय जों ज' फैनानै साखि खला सावफायदों बिराद गोजोनदों बेनिफ्राय न'खरावबोथ' दिनै बे हाबाफारिया सोलिबाय नामाव सावदों आरो मन्दिराव न'नि माबायाव सावदों दुब्लियाव सावदों बेनिफ्राय बे माबायाव बावसालियाव फैदों बिराद गोजोनदों आरो जोङो दा दिनैथ' जागायनानै गाबोनसिमबो थागोन गाबोन फोरबो थागोन फुजा थागोन आरो बिदिनो गोजोन